गोबाङानो सानो आरो बुङो बे बाथ्राखौ बोसोनावथ' बुंदों होननानै माथाइनि 7 पदआव बि अब्ला नोंनो होनाय जागोन, नागिर अब्ला नोङो मोनगोन, दरावसो अब्ला नोंनो खेवनानै होनाय जागोन। बे बाथ्राखौ लानानै गोबाङानो बुङो माथो आं बिबाबो मोनानो, आरज खालामबायथ' गाबै गाबै बुङो बियो माथो मोनानो होननानै। नोङो बिनायनि सिगां जेरैबायदि जानांगौ बेबायदि जादों ने? फारसेथिं नोङो बे खुगाजोंनो इसोरनाव आरज खालामो, नाथाय फारसेथिं नोङो बे खुगाजोंनो थगायो। फारसेथिं नोङो बे खुगाजोंनो इसोरखौ बाख्नायो, नाथाय फारसेथिं नोङो रायखोमालायो, गाज्रि रावफोर बाहायो, गाज्रिखौ जायो लोङो। अब्ला नोंनि बे आरजआ बोरै फिनखौ मोनगोन? नंगौ बोसोनाव होनदों बि अब्ला नोंनो होनाय जागोन होननानै, आरो नों बियो नाथाय मोना, मानोना नोंनि गोसोआ मोननै, नोंनि सालाया फारनै। जायनि जाहोनाव जाकबनि लिरनाय 4:3 पदआव बुंदों नोंसोरो बियो नाथाय मोना, मानोना नोंसोरनि साननायफ्रा गाज्रि, नोंसोरो गाव गावखौ गोजोन होनोल' बियो। नंगौ नोङो बियो नाथाय मोना, मानोना नोंनि साननायफ्रा गाज्रि। नोङो इसोरनियाव बियो, नाथाय नोङो गावनि खाथिनि मानसिखौनो नोङो निमाहा होनो हाया। नंगौ नोङो गिर्जा थाङोबोला आरज खालामो, गाबनायजों नोङो आरज खालामो, हान्थु खरायनानै नोङो आरज खालामो, नाथाय माथो लाब नोंनि गोसोआवनो जुदि गुबुनखौ गाज्रि साननाया दंब्ला, नोंनि गोसोआवनो जुदि गुबुनखौ नोङो निमाहा होनो हायाब्ला, नों इसोरनियावबा बुङो गावखौ आंनि दाय पाप मावनायखौ निमाहा खालाम होननानै, नाथाय नों गावनो गुबुनखौ निमाहा होनो हायाबा थारैनो नोंनि बिनायफोरा खोनासंजागोन ने? नों इसोरनियाव बुङो गावखौ हेफाजाब होनो थाखाय, इसोर आंखौ हेफाजाब खालाम, आंखौ दैदेन होननानै, नाथाय नों गावनो सैतानजोंसो दैदेन जायो। जेब्लायबो लोंलुं फेग्लुंजों नोङो गफबनानै थायो, गोदोसोनानै थायो, गाज्रि खामानिफोराव नों गोदोसोनानै थायो। थारैनो इसोरा नोंनि बिनायखौ खोनासंगोन ने अब्लाना? जायनि जाहोनाव दिनै जों खृष्टियानफोरना दिनै गोबाङानो बिबाबो मोना, दिनै आरजनि फिनखौ मोना, इसोरनिफ्राय दिनै फिनखौ मोना। जाहोना बेनो जोङो बिनायनि सिगां जेरैबायदि जानांगौ बेबायदि जाया। आरो मिथिगौ नामा, इसोरनाव बिखांनायनि उनावबो सन्देह थाबावोसो, होगोन ना होआ, जागोन ना जाया, मावगोन ना मावा, गोनो गोथोसो फोथायनायानो। मानोना बोसोनावथ' बुंदों नोङो आरज खालामोब्ला मुंबो गोनो गोथो गैयाजासे आरज खालाम होननानै। बिनिखायनो नों बिनायनि सिगां जेरैबायदि जानांगौ बेबायदि जाग्रो। नोंनि गोसोखौ नोङो साननानै नायग्रो, मा नोङो सोरखौबा गाज्रि साननायफोर दङ नामा? मा नों सोरखौबा निमाहा होनो हायैफोर दङ नामा? मा नोङो दासिमबो थगायबाय थायो नामा? नों गावखौनो नायग्रो बिनायनि सिगां। मानोना लेथ्रा थोरसियाव रावबो नोंनो मोजां जाग्रा जिनिसखौ होआ, साफा थोरसियावसो होयो। अब्ला नोंनि बे गाज्रि गोसोआव, गाज्रि आखल आखुआव इसोरा नोंनो बोरै मोजां बोरखौ होनो? ज'हननि लिरनाय 15:7 पदआव बुंदों नोंसोरो आंनियाव थायोब्ला आरो आंनि बाथ्राफ्रा नोंसोरनियाव थायोब्ला नोंसोरो जेखौनो बिगोन बेखौनो मोनगोन। दिनै नोङो गावखौनो नाय, नोङो इसोरनियाव दंना गैया? दिनै नों गावखौनो नाय नोंनि गोसोखौ, नोंनि गोसोआव बे इसोरनि बाथ्राया दंना गैया? जायनि जाहोनाव बोसोनाव बुंदों नोंसोरो आंनियाव थायोब्ला आरो आंनि बाथ्राया नोंसोरनियाव थायोब्ला, बिनि बाथ्राया नोंनियाव थायोब्लासो होननानै बुंदों। जुदि नोंनि गोसोआव बिनि बाथ्रायानो गैयाब्ला, बिनि अननायनि बाथ्रायानो जुदि नोंनि गोसोआव गैयाब्ला, नों नंबां जाबां ओरैनो बिब्लानो मोनगोन बे नङा। बिनि बोसोना नोंनि गोसोआव गैयैखायनोथ' नोङो थगायो, नोङो गाज्रिखौ जायो लोङो, रायखोमालायो, निमाहा होनो हाया। जुदि बिनि बोसोना, जुदि बिनि बाथ्राया जुदि नोंनि गोसोआव थायोमोनब्ला नोङो बेफोरखौ खालामनाय नङामोन। माथाइनि लिरनाय 21:22 पदआव बुंदों नोंसोरो फोथायब्ला नोंसोरो जेखौ हास्थायनानै आरज खालामगोन बेखौनो मोनगोन। फोथायनाया बे नङा कि नोङो इसोरनाव बिखांनायनि उनावबो जागोन ना जाया, मोनगोन ना मोना, मावगोन ना मावा सानलायनाय, बेखौ फोथायनाय बुङा, बेखौ सन्देह खालामनायसो बुङो। जायनि जाहोनाव मोना, मानोना बोसोना बुंदों फोथायनायजों नोङो जेखौ हास्थायनानै आरज खालामगोन बेखौनो नोङो मोनगोन होननानै।